1,35,000 माथो खारफायाबो फिल्म फोरनायाथ' फंसे बन खारफायो नों मानो खारफायाखै आं दाफेराखै खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोयै फिन खेबसे बराय हरनाय थाबाय बयनिसिमबो गुड मर्निं दा नै फुंनि साहा लोंनानै एसे गुसु जालायबाय साहाया ओमफ्राय फुङाव सिखारनानै पुरा फ्रेश जाबाय फ्रेश जानानै सिदा फैबाय आङो एडिटिं खालामबाय आदम माने ब्लगनिसो दै ओमफ्राय ओजों लेपटपआवबो मोनसे एडिट सोलिगासिनो माने लाइन आप इसे दंबावो ससे ओमफ्राय नैबे मबाइलना एडिटिंआ जोब्बाय दा एक्सपर्ट खालामनांगौ उनावहा आपल'ड हरनांगौ बेनि उनाव नोंथांमोननि गेजेराव जेडिएक्सनि ब्लग लाइक कर दो भाई ओमफ्राय दिनै सानडे राइड खालामनो नागिरदों सानडे दिनै सानडे जों दसे एसे बेरायगोन दाहाय दा जोङो बेरेफुंजा ओंखाम जाखांनानै पुरा फ्रेश जानानै जों थांगोन सानडे राइड खालामनो जायखिजाया औ बहाय थांनाय जायो माने दाबो लकेसनखौ फिक्स खालामनाय जायाखै जोङो जेब्ला ओंखाम जाखांगोन अब्लासो जोङो फिक्स खालामगोन बा डिसाइड खालामगोन जे अबे जायगायाव थांनांगौ एक्चुअली जोङो दा सानदोंमोन जोङो सानैबो जेनेबा बाव थांगोन होननानै बाट फिक्स जायाखै बिनिखायनो आं दा बुंथ'नो हाया जेब्ला जोङो ओंखाम जाखांगोन अब्ला आं बिनि उनाव बुंगोन अबे जायगायाव जों थांगोन थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नैबिसिम नायबायब्ला अननानै लाइक खालामना होदोब्रा माखासेया लाइकखौनो होथाराब्रा लाइक होना होनांगौना नायनाय लोगो लोगोनो ओरै लाइक होना होनांगौ अब्ला मोजां मोनो नङा होमबा थ' बिदिब्ला आङो एक्सपर्ट खालामनोसै ओमफ्राय भिडिअखौ आं एडिटिं खालामना क्लियार खालामनोसै बिनि उनाव फिन लोगो मोनफिनगोन नोंथांमोन भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थ' थाथ' दसे दे आरो ओरैजाय मबाइलाव बिजि क्या देख रहा है अच्छा दे मबाइलावहाय एसे बिजि थ' बिदिब्ला आं एडिटिं खालामगोन दे र' दुगैस्रां लोबस्रां पुरा फ्रेश जानानै ओंखाम जानानै एडिटिं खालामखांबाय बिनि उनावहा दसे रेस्ट लाबाय बिनि उनावहा रेडि जाबाय थ' रेडि जाखांना दा थांनो ओंखारदों जोङो दाहाय बाइक सालायनायाव लोगो मोनसिगोन न'निफ्राय ओंखारबोबाय जोङो नै लामाया बरिया सुपार हिट दा समा जागासिनो 5:30 5:30 PM सानाबो हाबाखै नै बरियानो हिट सुपार मोनसे धमाका दम नै ओमफ्राय दा जों थांगासिनो दा अबे जायगायाव थांनाय जायो अबे जायगायाव थांनाय जाया आरो ससे थांबावनासो एकदम फाइनाल डिसिसन लागोन दिनैनि सानडे राइडनि प्लानिंआ मोननैमोन दहायो फुङावहा डिसाइड खालामदोंमोन जों मोननै प्लेसाव थांनायनि मोनसेया जाबाय माने बेबो अरुणाचलानो खिन्थु एकदम सुपार हिट भिउ आरो ओमफ्राय नाम्बार 2 बेबो अरुणाचलानो गोलैयो माने नैबे लामा सिदा थांबाय थाबानो मोनहैगोन ओमफ्राय दा जोङो थांनाया उपाय गैया बे लामाखौनो थांनांसिगोन मानो होनोब्ला जोङो बै मोनसेयाव थाङोमोनब्ला माने दहायनो थांनांगौमोन 2टा बा 3टासोआवनो थांनांगौमोन दा थाङोब्ला अलरेडि मोनाहैखागोन बिनि थाखायनो जोङो डाइरेक्ट बेयाव थाङालासिनो जों दा सिदा बै मोनसेयाव थांनोसै आरामसे प्लेसावहा एसे नोंथांमोननोबो भिउखौ खिथिनोसै आरो मा जालाङो मा जालाङा नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअआ बेनो फार्स्ट टाइम सानडे राइड माने दिनै सानडे ओमफ्राय राइड बाइकनिफ्राय डाइरेक्ट काराव बास्लायबाय मानि थाखाय माने जोंहा सानडे राइडआनो केन्सेल जाना होबाय फार्स्ट सानडे राइडआनो केन्सेल जाबाय जोंनिया माबोरै केन्सेल जागोन होननानै बुङोब्ला जोंहा ओंखारनायाबो एसे लेट ओंखारबायमोन नालाय ओमफ्राय दा जोंहा टाइम माने मैयानो मोनसे डिसिसन लाखादोंमोन जे दाबायदियावहा एसे ओंखारनांगौ मोनसे खामानि दङ आदानि मोनसे बेलेग मोनसे खामानिखौ दाहाय खोन्थागासिनो आङो भिडिअनि गेजेरजों ना मा बुङो बुंबाल'थ' जानाय नङा होमबा ओमफ्राय डाइरेक्ट बाइकनिफ्राय कार सिङाव फैबाय दा मानि थाखाय फैखो दसे उनावबो मोनगोन र' मोनहैखासिगोन बारा गोजान गैला र' फैयै फैयै जोङो जायगासिम सफैबाय ओमफ्राय आरो 5 मिनिटसो नेबावनांगोन खोमा र' 5 मिनिटनि उनावसो मोनसिगोन आं दाफेराखै माने नायदोंल'सो जास्ट माबायदि बिदि प्रसेसखौ मोनथियो आङो खिन्थु दाफेराखै गानफेरबाय आङो बे गामसा दा ना हायाव गामसा ना ओके गामसा नङालै बियो खुन्दुंसो दानियाब्रा गामसा खुन्दुंसो बेथ' आच्छा बेथ' खुन्दुं बेखौ मोनथियो माखुवा
हा माखुआ माखु माखुखौनो मोनथिया जाबाय बेंग्रा बेलाय मा माखु ओमफ्राय बेखौ मा होनो बेखौ हा बेखौ हेन्डेल दे हेन्डेल आरो बियो माबा दस्रासो दोननाय खुनु नाथाय बेनो राशि नुसो दा बियो राशि आं मोनथिखायोलै राशि नङा बिसोर रासिया खामानिया जाबाय दा खामानिखौ खोन्थागासिनो आङो मा खामानिमोन ओमफ्राय फुरा नायलांनो हादो यो फट'शुट सोलिगासिनो फट'शुट भिडिअ शुट रिल्स बानायनो नागिरदों रिल्स माने शुट जागासिनो जाहा शुट जागासिनो माने आदानि रिल्स बानायनायाव बिजि जाबाय जोङो आदानि रिल्स बानायनायावहा बिजि जाबाय नै सासे आरो सासे बेखा ओमफ्राय रिल्स बानायनानै माबोरै मोजां ना दाथ' नुवाखै भिडिअखौ मारै जादो नायबासो मिथिगोन दा एसे खोमसि जागोन बायदि मोनदों लेट जाबायना जाहा एसे ना औ लेट जाबाय थ' गाइस जेखियानो जादोंला माने बेनोमोन आदानि रिल्स बानायबाय माखासे फट' शुट खालामबाय बास मोजां दा मम' जाहैसै न' सफैबाय न' सफैनानै ओंखाम जाबाय ओंखाम जाखांनानै नै फैलायबाय भिडिअनि गेजेरजों मोनाबाय दा टाइमा जागासिनो बेसेबां 10ता मोनानि 10ता सफैनाया दहायनो सफैदोंमोन ओमफ्राय बास दा ओमफ्राय मा जाखो केसा जोंनिया दिनै सानडे राइडआ केन्सेल जाबाय लामा ससेनिफ्राय केन्सेल जाबाय केन्सेल जानायनि रिजनखौथ' मिथिखाबाय जानांगौ टाइम आउट जाबाय गयखौ जाथ'ला आङो टाइम आउट जाबाय आयगा जायगा बस ओमफ्राय नों आंनो मा लाबोदोंमोन दाम खमनि ओइलामनिफ्राय हरेक माल लाना फैदों र'लै बायगोन मा बुस्थु बेलाय गस्ला माथो खारफायाबो फिल्म फोनायाव खम समबानो खारफायो नों मानो खारफायाखै नांगौ थ' बिदिब्ला आनबक्सिं खालामसै मिउजिक माने बियो साबि बाइकनि साबिखौ जेराव मेराव दोननानै मा होनोमोनलाय आन्दायो नालाय दाखालिबो गंसे गोमाबाय मोनफिनबाय दा बै फिसानि बाइक फिसानिया ओमफ्राय जेराव मेराव दोनो नालाय ओंखायनो आङो बिहरना होबाय आरो बिदिनो माबा लादों दामा मा होनलाय 1,35,000 1,35,000 ब्रा बेसेबां दामनि 1,34,000 अके 1,34,000 134 रुपिस आरो 35 लाबाय थ' गाइस नैबेनोमोन